खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजानो थांगासिनो दं। फैगौ 13निफ्राय 16 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमायाव एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो साखाफारा खालामदों। फैगौ 13, 14, 15 आरो 16 मार्चआव मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंखौ लानानै थांनाय सानाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अडिट'रियाम हलाव एबसुआ मोनसे सावरायमेल खुंदोंमोन आरो खुंफुंजानो गोनां मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि मासिगिरि महरै एमएलए लरेन्स एस्लारिखौ थिसननाय जायो। बानजाय आफादनि मासिगिरि एमएलए लरेन्स एस्लारिया खुंफुंजानो गोनां हाबाफारिनि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्राफोरखौ मिथिहोदों। एमएलए लरेन्स एस्लारि बिथाङा बुंदों, खुंफुंजानो गोनां मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया बर' हारिनि थाखाय मोजां रादाब लाबोगोन आरो बे जथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिफैगोन। बेनिखायनो बे जथुम्माखौ जाफुंसार खालामनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै समायना खालामफैनो बयखौबो खावलायहरदों एमएलए लरेन्स एस्लारिया। बयखौबो खावलायनो लुबैदों बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव जाहाथे बयबो मदद खालामो, लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्माखौ जेन जाफुंसार होयो, बे जथुम्माखौ जेन समायना खालामो। बेजों लोगोसेनो बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव आरो 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायावबो माखासे बाथ्रा फोरमायदों। बेनि अनगायैबो खुंफुंजानो गोनां मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया माखासे गोनां हाबाफारिफोरखौबो लानाय जागोन होनना फोरमायदों एमएलए लरेन्स एस्लारिया। फरायसाफोरनि जिउ राहा दानायनि आदब खायदाफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे आबादारिफोरनि थाखाय मोजां मोनसे दिन्थिफुंनानै मोजां आबाद मावनो माखासे गोनां राहा फोरोंनो थाखाय एग्रिकालचार आरो इरिगेसन बिफानखौबो जथुम्मायाव लिंहरनाय जादों होननानै एमएलए लरेन्स एस्लारिया फोरमायदों। दानिया फैदो एमएलए लरेन्स एस्लारिया आरोबाव मा फोरमायदों मिथिनानै लानि। बर' फरायसा आफादा बुंदों एबार जिहेतु बे जथुम्माया मोनसे स्पेशल जथुम्मा जानो थांगासिनो दं, बेनिखायनो बिथांमोना बुंदों गुबुन बोसोरनिख्रुइ एबारनि थान्दै जथुम्मा एसे गेदेरसिन जागोन। बिथांमोना बुंदों 5000 थान्दैफोर फैगोन, 1000 अबजारभारफोर फैगोन आरो भलिबल काबादि गेलेगिरिफोरबो थागोन। बेबायदि बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बे हिसाबै जों थाम-थिम जादों। डेलिगेट एबा थान्दै होनथारोबा 5000 जागोन। बेसेबां बाजेटजों बाजेट होननानै जोङो बेबायदि खालामखानाय जोंहा बाजेट गैया। जेसेबां हायो जोङो सिम्पोल आरो खिन्थु नांथारगौफोर मुवा बेसादफोरखौ जोङो लानानै जों खालामनो नागिरदों। गुबुनाव जानाय बायदि हालोम बिलोम जों खालामनो नागिराखै। मानोना जोङो नुबोदों जे बेबायदि जथुम्माफोर गिदिर गिदिर खुङोबा फ्राय डिफिसिट जानाय बायदिसिनाफोरखौ नुबोदों। थ' बेखायनो जोङो खुब गथि-गथियै जों खालामगोन। जेराव नांथारगौ बेहाय जोङो मावगोन। जेरै गेटखौ जोङो जेराव बानायनांगौ जों बेयाव बानायगोन आरो माखासे आफादफ्राबो जायगा जायगा बरायगोन। दा बेबायदि हिसाबफोरखौ जों थिग खालामदों। बोथिसे जायोबा बेसेबां जागोन, माला मा जाहोनांगौ बेफोरखौ जों हिसाब खालामजोबदों आरो बेबायदियैनो जिहेथु बे रायजोनि मोनसे आफाद आरो बेनिखायनो जोङो बेबायदि हिउज मोनसे बाजेट खालामनो जों सानाखै। जों खुब सानै हयै जोङो जोंनि साब कमिटिफोरजों जों सावरायनानै मिनिमाम मोनसे बाजेटजों जाहाथे बे जथुम्माया मेहेरगोनां जायो बेखौ जोङो खालामनो थाखाय जों नाजादों। बे मावनो गोनां जे हाबाफारि बानजाय आफाद हिसाबै जोङो जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जोङो थिग खालामगासिनो दङ। टेन्ट लुनायनि खामानिखौ मावदों। दा बिथांमोना बुंदों जे जोङो साननै सिगांनो जोङो बेखौ कमप्लिट खालामनानै होगोन। दा बेबायदि हिसाबै टेन्ट हाउसआ गावसिनि मोनसे हिसाब लानानै बिसोरो टेन्ट लुनाय माने एकमडेसन थानायनि थाखाय लुनाय बेफोरखौ थिग खालामगोन। सिगांबो लुगोरा, मानोना बिथांमोना गावसिनि मोनसे हिसाब दङ। सिगां लुगोरोबा बेसेबां सान लागोन आरो बेसेबां सानाव जों कमप्लिट खालामनो हागोन। बिथांमोनाबो एक्सपिरियेन्स दङ, बेनिखायनो मोनसे अंक खालामदों। बिथांमोना उमुक थारिखआव जागायोबा उमुक थारिखआव जोबहैगोन। बेबायदि हिसाब खालामदों आरो बेबायदिनो दा खामानिया मावगासिनो दं। बानजाय आफादा जेखौ मावथारनांगौ बा जेराव रायजो राजाफ्रा मदद होनांगौ बेबायदिखौ बिथांमोना होगासिनो दं। रायजो राजाफ्रा माइरं खांनानै माइरं होफैदों, औवा खांनानै औवा होफैदों। बेबायदि रायजोनि जे कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनाबो दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद,
दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजाफ्रा अनसायो, रायजो राजाफ्रा मदद होयो आरो बेखौ जोङो नैबे जथुम्मायावबो जोङो नुनो मोन्दों। मानोना रायजो राजाफ्रा गावसोरनो माइरं खांनानै औवा खांनानै होफैदों, नारा हानानै होफैदों, बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। सरकाराबो जोंखौ मदद खालामदों जे फारफ्रोमबो बिथिङाव बोरै बे मिटिङा साक्सेस जानो हायो। जोंनि काउन्सिलनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथाङाबो बेहाय मदद हरगासिनो दं आरो रायजो राजानि मदद आरो सरकारनि मददजों बे सानब्रैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलांगोन जों मिजिंथियो। बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेल आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव फैगौ जानो गोनां 57थि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा, जे जथुम्माया दतमायाव जागोन। बे बानजाय आफादनिनो आं मासिगिरि हिसाबै बिथांमोना जोंखौबो लिंहरदों जे बानजाय आफादनिफ्राय जेन' दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव जाहाथे फैगौ जानो गोनां जे जथुम्मानि हाबाफारिनि सोमोन्दै एबा बेसेबां थामथिम जानो हाखो बिनि सोमोन्दै बिथांमोना मोनसे खौरां लानो एबा रिपर्ट लानो थाखाय बेहाय लिंहरदों आरो बे आयदाफोरखौनो जों दसे सम दुलाराय बर' फरायसा आफादजों जों सावरायलायदोंमोन। फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16आव जानो थांगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया। एबारनि जथुम्माया जोंनि बर' हारिनि थाखाय एबा बे हालामनि थाखाय मोनसे मोजां रादाब लाबोगोन होननानै जोङो मिजिंथिदों। जेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाफैगोन, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथाङा नुजाफैगोन। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिटिआर एकर्डनि जे दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सरकारजों सावरायबाय थादों आरो फैगौ समफ्राव बेफोर जे मावफुं जासिगोन आरो फैगौ सोलिफु जोंनि जे पार्लामेन्ट सेसन, बे पार्लामेन्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसननि जानो थांगासिनो दङ। बे आयदाफोरखौ लानानै जिहेथु सावरायलायबाय थानाय जादों आरो बे एबारनि जे सेसन, बे सेसनाव बियो पास जागोन होननानै जों बयबो फोथायनानै दङ। बे रोखोमै सावरायनाय जादों। बेनिखायनो बे सेसननि गेजेराव बावहाय बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जेला सावरायोमोन अब्ला नखर मन्त्रि बिथाङा कनसेन्ट होदों आरो बिथांनि कनसेन्ट बायदिनो बे थारिखखौ लानानै बे जथुम्माखौ खुंनो नागिरदों। बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैदों बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव जाहाथे बयबो मदद खालामो, लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्माखौ जेन जाफुंसार होयो, बे जथुम्माखौ जेन समायना खालामो। बेनि थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै बयखौबो खावलायदों आरो बे सानब्रैनि जानो गोनां जे जथुम्मा, बे जथुम्मायाव गोबां रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि लादों। गाहायै फरायसाफोरनि गाहामनि थाखाय फरायसाफोरनि खौ नोजोर बोनानै बावहाय साइन्स एक्जिबिसनखौबो बेहाय दोननाय जादों आरो बिदिनो बायदि रोखोमनि सेमिनारफोर दङ क्वालिटि एजुकेसन लाबोनो थाखाय आरो फरायसाफोरनि केरियार दानायनि थाखाय बायदि रोखोमनि सावरायलायनाय बे हाबाफारिया बेयाव जागोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेफोर आयदा दङ बे आयदाफोरखौबो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव सावरायनो थाखाय थांखि लादों, सेमिनार खालामनो थांखि लादों आरो बिनि अनगायैबो एबारनि जे एक्जिबिसन, बे एक्जिबिसना एसे आलादा रोखोमै जागोन। बावहाय एग्रिकालचार, बावहाय नोङो इरिगेसन, बेबायदि मेजर जे डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टफोरखौ लेंहरनाय जादों। बिथांमोना जाहाथे जोंनि आबादारिफोरनि थाखाय मोजां मोनसे डेमनस्ट्रेसन जाहाथे बिथांमोना होनो हायो, होनायजों लोगोसे फोरोंनो हानाय बेबायदि बेबस्था बाहाय खालामनो थाखाय नाजानाय जादों। डिपार्टमेन्टफ्रा कनसेन्ट होदों, बिथांमोना बे जथुम्मायाव फैगोन आरो जों लुबैनाय बायदि आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय बिथांमोननि जिथु एक्जिबिसननि जिथु स्टल, बेफोरबायदिखौ खालामनो थाखाय थांखि लादों। एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बावहाय किसान मेलाबो लाफादेरनो नागिरदों जाहाथे बेजों जोंनि आबादारिफ्रा जाहाथे बेनिफिट जायो। दा बेबायदिनो सानब्रैनि जे हाबाफारि रंगिना संगिनायै बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थामथिम जादों।